गानो रोङै दाखोन नों गानहोनाय सनानि आस्थामा दाबो गोमायाखै। मानोथो गानहोआमोन नों माखौ हास्थायनाय मिजिङै? जुदि दान्दिसेनि थाखायल' मोनब्ला जानो हागौ दिनै बियो नोंनि थाखाय ओंखाम ओंख्रि गेलेनायबोल'। नाथाय हरखाबै नों राजखुंग्रि जानानै दिन्थिगासेल' नायजाबनि थाखाय मानोथो राजखुंगुर खालामामोन दिन्थिफुंनायनि सायनासालियाव? जानो हागौ बियो नोंनि गानहोनाय सनानि आस्थामा नंमारगौमोन दान्दिसेनिल'। नाथाय बे सनानि आस्थामानो थार मोजां मोनज्लायनायनि गानो रोङै गाराय दाखोन जानानै थासिगोन अराय आंनि बिखाया। मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।